सांग्रांथिनि मोनसे रादाब बिटिआर दोलोनि गिदिर खहा सिला अखराङा बिरो जौगानायनि प्रमद बर'आ हमो बैथा हमो गोजोननि बारजों बिटिआराव गोबानानै लाबाय जिउै माहामै गोसोम जोमैखौ बोखारनानै सोराङाव लाबोबाय दिनै सोरगिदिं बिटिआराव सोलिगासिनो दं बिसायख'थिनि दुंहाव थासारि इउपिपिएल बिजेपि बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोफोरनि गेजेराव गोख्रों जुजिलायनाया दासान्दि सोलिगासिनो दं गोरबो गोमसारदों सोलायनाया जौगानायनि इउपिपिएल नखर नखर सोलायनाया जौगानायनि ट्रेक्टर नखर नखर बेबादिनो दिनै 9 नं बनरगाव बियाबनि सिङाव थानाय जर्डानपुर गामियाव बिपिएफनि साथाम गोख्रों मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों। सिफुंनि देंखोजों जायो बियो जौगानायनि देंखो बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जयनिं जादों बिपिएफनि साथाम गोख्रों मावथिफोरा सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै आं दा इउपिपिएल जयन जानाय जाबाय आङो इउपिपिएल दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै आं जयन जानाय जाबाय आङो इउपिपिएल दोलोनि सरकारनि बिथोन बादि मावनायखौ मोजां मोननानै आङो दा इउपिपिएल दोलोआव आं जयन जानाय जाबाय इउपिपिएल नखर नखर सोलायनाया जौगानायनि नखर नखर बिटिआर गोरोबथाया जाबाय गोजोन फैफिननाय बिमानि ओंखारलांनाय फिसाफोरा फैफिनजोब्बाय बर' रावा सरकारि जाबाय मेडिकेल कलेज फैबाय बिटिआराव गोजोननि थाखाय डिआइडिखौबो लाबोबाय 9 नं बनरगाव बियाबनि सिङाव थानाय जर्डानपुराव मिरु इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि इराग्दाव ब्रह्मनि नुजाथिनायाव बिपिएफनि साथाम गोख्रों मावथिफोरा जयनिं जादों बिथांमोननि जयनिं जानाय समाव ओनसोलनि दैदेनगिरिफोर आरो गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लादों एबारनि बैसागुआव बयबो खौसेथियै बर' हारिनि बे समाव इउपिपिएल दोलोआव गोदानै जयनिं जानाय मावथिफोरा मा बुंखो आबुङै खोनासंदो मा मुं नोंनिया बबे गामि बियो जर्डानपुर बबे दोलोआव जयन जादों दिनै इउपिपिएलआव सिगाङावहाय मा दोलोआव दंमोन बिपिएफआव दंमोन बिपिएफआवहाय मानो इउपिपिएल दोलोआव जयन जादों दिनै सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै आं दा इउपिपिएल जयन जानाय जाबाय आंना रसनाल नाराजादों बबे गामि बियो आं जर्डानपुर बबे दोलोआव जयन जादों दिनै आङो इउपिपिएलआव जयन जानाय जाबाय आरो सिगाङावहाय मा दोलोआव दंमोन आङो बिपिएफआव दंमोन बिपिएफनि आङो इउपिपिएल दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै आं जयन जानाय जाबाय आरो सिगाङावहाय मा दोलोआव दंमोन इउपिपिएल दोलोआवहाय दिनै मानो जगदान जाखो माखौ मोजां मोननानै आङो इउपिपिएल दोलोनि सरकारनि बिथोन बादि मावनायखौ मोजां मोननानै आङो दा इउपिपिएल दोलोआव आं जयन जानाय जाबाय